नै जोंना मेदामा थबसि देदों थाइजौ हादों लखि पुर्निमामोनलाय गालसिरानि थाइजौ गालसिरानि थाइजौ दे आं बाजैखौबो दा लाफाथारबायहाय जि मोजां सैगासिनो र' बानलु बोरदोन देखाबाय आइदै नै साखि नायनांगौमोन ना दे टेस्टाराव आं दे जानायद' माबायदि जाखो गोथाव जाबाय संख्रि एसेबाव संख्रि नै सिनिखौबो होजोबदो गैखाला सिनिया होजोबखाजोबदो संख्रिया बाबगोन नामा हालदैखौ बाबुनो एसे संख्रिखौ जाबाय दे नायफिननो माने दा गावबागाव होनानै जानो हागोन ना गोथाव जाबाय